प्रमद बर'आ इउपिपिएल दोलोनि सासे गाहाय जानानै बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ इउपिपिएलआव जइन खालामनोब्ला थगायनानैसो लाङो आरो बिथांमोननि सोद्रोमाफ्रा गावजों लोगोसे थगाय थसि गोबां लांफादेरो। नै दामाखा खोनासंदो नोंथां। जों माखासे निउसाव नुनो मोन्दों बिपिएफखौ बिग जिर' जाबाय होननानै, नाथाय जों बिपिएफआ बिग जिर' जायाखै, जों बिग हिर'सो जादों। जों बे खोथाखौ बुंनानै बिथां थानेस्वर ब्रह्म ओंखारलांनायखौ जोङो गोजोननाय मोननानै दिनै प्रेस मिट होनाय जादों। आरो बिथाङा जोंनि बिपिएफ कर्मि सानैसोखौ थगायना लांदों। बिथांमोना मालाबाबो गोसो गैयामोन आरो थाङामोन होनना बुंदों जोंनि सिगाङाव, नाथाय बिथां थानेस्वरा माबा माबि बुद्धि सोलो बाहायनानै लाना थांनायखौ जों खोनानो मोन्दों। बेखायनो जोंहा जायफोर बिथां थांफादों बिथांमोना जोंनाव फैफिनगोन। हेलो एवरीवन, वान सेकेन्ड वेलकाम बेक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां लोगोसे जोबनाय फारसे गोबां इम्पर्टेन्ट आङो आपडेट्स हैगोन। बेनि सिगां माखासे खोथाखौ सावरायग्रोगोन जे दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआ जयेन जायोब्ला मानो सुबुंफोरखौ बिपिएफनियानो जा जुदानियानो जा मानो थगायनानै लाङो आरो दिनै फोरमान होफिननो गोनां जायो। नैबे बिथांमोन क्लिप्सआव नुनाया बिथांमोनाबो फोरमान होफिनबाय। दिनै बै जायनाखि थांग्रा बियो सासे आलु गेसावखासोमोन। गोबां बोसोर बिथांनि दैदेननायाव जाय इउपिपिएलआव थांग्रा बेक्ति बिनि दैदेननायाव गोबां बिथाङा बिराद गेना गोरोन्थि हाबा मावबोदों, जाख्ल'बोदों। दा बियो दिनै इउपिपिएलआव थांबाय, बिथांमोना बेखौ बिराद साबायखर होदों आरो बिपिएफखौ बिथाङानो बुंदोंमोन बिग जिर' जानो थांगासिनो दं, नाथाय बिथांमोना बुंफिनबाय बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बिपिएफआ बिग हिर'सो जानो थांगासिनो दं होननानै। अब्ला दिनैनि समाव नोंथांमोना सानदो थाखाजों साबसिखौ बायथ्र'नो हायो एसे एनैखौ, नाथाय दिनै खर्म मावनायखौ रायजोफ्रा सानदों हाथाय बाजार गला जेबोआनो जाला। गावसोरनि प्राइमारिनि कर्मिफ्रानो मा मावनो मा मानो जानानै थाबाय। सिगाङाव जेरैबायदि एभेलेबेल पेकेजफोर फैयोमोन बेफोर गैला। बेफोरजोंसो सुस्राङो नङा होमबा? थाखा फैसा नङाबा नों माजोंथो जों गोजोननो हानो? गियान बुद्धि आखल आखु जौगानाय समाज हाबा मावनाय राजनितिक हाबा मावनाय बेजों लोगोसेसो नों ओरैहायथ' थानांगोन ना। दा बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबावदो, बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय। आं खायजामाथि प्राइमारिनि इउथनि सासे प्रेसिडेन्ट जानानै आंबो मोनसे क्लियारिफिकेसन होनो सानदों। बिथां हमथाग्रा थानेस्वर ब्रह्म बिथांजों आङो 4 बोसोर आङो बिथांखौ मोनबाय, खिन्थु बिथाङा बे 4 बोसोराव जोंनि प्राइमारिनि गेजेराव जिबायदि कारापसन खालामदों बिनि सिमा गैया। बिथांनि कारापसनखौ जोङो माने खुगाजों बुंना फोजोबनो हाया। बिथाङा थारैनो सासे आलु गेसावमार। बे आलु गेसावखौ जाय बिथांमोना बस्थायाव सोना लाहैदों बे बस्थानि आलुआ बे सेवनायनि आसायाव दङ। बेखायनो जोंहा जेबो आफसुस गैया। बिथाङा जोंनिफ्राय ओंखारलांब्लाबो जोंहा बेवहाय जेबो जोङो लोरिदबो जोङो माने आफसुस जायाखै। जोंहा बे रोखा बिथाङा ओंखारलांनायाव जोंहा खुसिसो दङ। बेखायनो जोङो गोजोननायसो मोनदों। बिपिएफनिफ्राय बारग' आफादगिरि थानेस्वर ब्रह्मआ इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ जों बयबो बरायो आरो गोजोन मोनो। मानोना बिथाङा खायजामाथि प्राइमारि कमिटि बिपिएफनि खामानि मावनायाव गोबां कारापसन खालामलांदों आरो बे खालामलांनाय खामानिफोरखौ खायजामाथि ओनसोलनि गासै हान्जाफ्रा बिनि कारापसन खालामनाय खामानिखौ मिथिगौ। बेनिखायनो खायजामाथि प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथाङा मैया एबा 30 अक्ट'खालि बिथाङा जयेन जाहैबाय इउपिपिएल हान्जायाव। बे इउपिपिएल हान्जायाव जयेन जानायखौ जों खायजामाथि प्राइमारि कमिटि बिपिएफआ रंजानाय मोन्दों आरो बे रंजानाय मोननायनि गेजेरजों बिथाङा दि थरसे आलु गेसाव, बे आलु गेसावा जोंनिफ्राय बारग'लांबाय आरो इउपिपिएल दोलोआव आलु गेसावा हाबहैनानै गासै आलु मोजांखौ फेसेवनो हागौ। बेनिखायनो जों बे बेलायाव बिथां थानेस्वर ब्रह्मनि इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ जों बयबो बरायदों, गोजोनदों। बेनिखायनो बिथांखौ प्राइमारि कमिटि बिपिएफनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय जों बेखौ एरख'नानै एबा एक्सपेल खालामनानै दोननाय जाबाय।
जोंनि बे थांखियाव नाजावबाय बेनिखायनो बिथाङा जोंनि बे खाजामाथि प्राइमारि कमिटि BPF आव बियो बिथाङा जायगा गैला बिथाङा जायगानि ओनसोलनि गासै डेभेलपमेन्टनि खामानि आखाइ होनानै कारापसन खालामलांदों बेनिखायनो बिथांखौ जों बे प्राइमारि कमिटिया BPF आ जों बेखौ एरख'नानै दोननाय जाबाय ओंखायनो जोङो बिथांनि खामानि मावनायाव जों गोजोनाखै बिथाङा थांबाय जों बेखौ जोबोरैनो बरायदों बेनिखायनो जों दिनै बिथांखौ जों प्राइमारिनिफ्राय एरख'नानै दोननाय जाबाय जोंनि बुंनाया बेनोसै So thank you, sir. Thank you very much for watching. Love you.